जतन खुलुमगा पुइला हांग्राय गोथारनि जत लुकुरगनो आनि खाक फुरबाय आनि खाक जांबाय हामबाय याफारो जों जत साइमानो चिनि हांग्राय गोथार जुग जुगनि हयदे जों पालाय फैगो चिन्तिपर राज्यगो राज आमलानि सिन पालाय फैजागो सुदु चिनि तिप्रासा सिमिया गुबुन दफाफोरावबो हांग्राय गोथारनो पालायलो बोरै बागै आं पुइला आनि तिप्रानि लुकुरगनो हांग्राय गोथारनि बिसिंतै आनि खुलुमा ते हामजामा याफारो पुइलान संनांगौ समाखाय जे नों तो तिप्रा मथानि इलेक्शन ऑब्जर्वर चंजाखा गदा तिप्रा मथानि जे इलेक्शन तियै कामी यामसेर हो बमा हाय प्रचार दंते बमा हाय के वानसुजार दं इलेक्शन ति 2023 बले हामबाय आना बुबाग्रा त्रिपुरानि स्टेट इलेक्शन ऑब्जर्वर 2023 नि जंगि रोखा आना बुबाग्रा साका नों सारा त्रिपुरा गुरिदि गुरुबै ग्राउंड रियलिटी ताम चलै दं अब नायदि साका आं मोटामोटी गुरिखा अर्धेक निबेसनि गुरिखा ताबो गुरातै बलाय गाहाम चिनि त्रिपुरा मथा जों जत जावनो जों वानसुइ दंगो 30-40 टा सीट जों बाचानाय अब चिनि वानसौमो ओंखाय जों खाकाव अजरावो जतनो जों खासरांजाक खा थांसाजाक तांगै हिंखे 2023 नि इलेक्शन असेंबली इलेक्शन अबकासे जों हिस्ट्री इंनाय तांगै हिंखे चिनि खुद बोबाग्रा बनि नेतृत्वे बनि लीडरशिप जों आगोय दंगो सारा त्रिपुरा बरगद तमा त्रिपुरा सा तमा वानसा जतनो आसालायजाक वानसावलायजाक अ खेबो जों जतनो बोबाग्रानो जों कप्लाय खायनाय बोबाग्रानो जों बुद्रिनाय अमायनै जत दफानि बरगद अबाय सावो तांके जों साइमानो चिनि त्रिपुरा हास्तेगो चिनि आइकन चिनि हानि बोबाग्रा हानि नकफां बतिनि जोंनो नेतृत्व रय दंगो आबो जों जतनो चिनि बुरै चिराय सिक्ला बुरा बुरि जतनो जों जत दफानि बरगनो लाय खासरांजाक इलेक्शन 2023 नि इलेक्शन त्रिपुरा मथा बा त्रिपुरा सरम बागै ताम बागासे इम्पोर्टेन्ट माखलाख्या जों दिनै सिना नांनाय चिनि त्रिपुरा मथा नि वानसौ मुं नाहरमों जों गोबां मा खानाबो चिनि महाराष्ट्रनि कप जों गाहाम वानसौ नायदि चिनि अ फाइट जों मन्त्री एमएलए एमपी निबां फाइट खाया चिनि अ फाइट चिनि उच्चबा जों थांनानै बागैसि जों तेबो साइमानो चिनि अ त्रिपुरा मथानि मुभमेन्ट अब हंकितो चिनि अ मुभमेन्ट ओंखाय चिनि सार्भाइभलनि बागै जों थांदं थांनो बागै जों मुभमेन्ट खायो जों तो साइमानो चिनि त्रिपुरा हास्तेगो जों प्राय 70-75 बोसोर ओंखा जों चिनि बेसिक चिनि मानथाय चिनि राइट चिनि संविधानिक अधिकार कन्स्टिट्यूशनल राइट जों मानिया अब सत्य अब कुबुई तांके नायदि जों अर हानि बोसारो जों चिनि मानथाय न जों माइया चिनि अधिकार न जों मानिया अब जों गाहाम के साइमोन आबनि बागै चिनि ताबो अ फाइट चिनि अ मुभमेन्ट चिनि कन्स्टिट्यूशनल राइट नि मुभमेन्ट चिनि मानथाय जों जों फाइट लायगो अ जरा आं साना मोसौ दाखौ बुकरो चिनि त्रिपुरा मथा नाहरमों बा चिनि आनसलिक दल दगनि नाहरमों वेर फाइटिंग फर सार्वाइवल जों अ त्रिपुरा हास्तेगो बाजि थानाय बागै आबनि जों फाइट लायो तांखे डक्टर साइमानो जों बैनि दफा बायना हरनाय खांखाय चिनि दफाराव बेलायखे कमजोर बेलायखे नरम दिनै आं दिनै गरकसा अनेक बोसोरनो आं सामखाय दङ चिनि दफानि बागै डक्टर साइमानो आं रायफांसिनिसिम आं चिनि दफानि कक साइड दङ साइड थानाय ताबो साइड दङ आं नायनि माने चिनि दफाराव ताबो फनो जों बुजियाखौ आं बारबानो साका चिनि जे मानथाय और हानि बोथारनि मानथाय
roni chin tam dorkar chini land right chin han odikar abu sung mania ang montri 4 বছর রংকা ang guri nei khang saimano tabok phano chin borok short korao 50 60% ni besino taphano chini land allotment chini jagani ration khaijagia chin nok thaini chin hathaini chin lungwani जों बसर आव दंग फैमानी किंतु चिनी बुम खाइजाया लैंड रेजिस्ट्रेशन करै लैंड नि जागानि बुम करै अबहाय दाव जों फेस खैतो तांगै जिंतिनो अर हानि बसांखाय चिनि हानि नक फांखाय तांगै आनि नक थाइनि बुम करै लैंड रेजिस्ट्रेशन करै आनि हाथाइनि आनि लुंगानि ताकफोन गोबां मानसि बराव खासथि दंगाय जाव ना खास दंनाय हायगोबा फरेस्ट दंनाय जानि बुम करै अबहाय बलाय वाना संसा किंतु जों नायनि दि गुबुन दह बराव उ फातानि फायनि रंखाय एक मास बिसिङो एक सप्ताह बिसिङो बराव जानि बुमुं बर तिसाइ पायो बरनो सरकारने साहाय्य खालायो आफारां बार मासाव चिनिबो गोबां मन्त्रि दंगु चिनि एमएलए दंगु किंतु जों खालायमैया आं गोबां कक्सालियानि बामफ्रम सरकार सीपीएम सरकार बामफ्रम लगातार 25 বছর बर सुयोग माखा आफा बर वान सुया दा जे चिन बरकनि जागानि बुम खाइ रमाया चिन नक थानि बुम करै आं लुखा बेन खवाइ रगो नि कलेज सहराव ता बेन टेलेमन रगो ताव नेशनल हाइवे फाइट दंगु रेलवे फाइट दंगु जा दहल खाइजागो किंतु ओ जागाराव निजिनि बुम ग्रिनि बागै निनि जागानि लैंड रेजिस्ट्रेशन ग्रिनि बागै बरक मरक क्षतिपूरण माइया अफार जों दा नुजाक दं बेलेग जों कपाल हामिया सीपीएम 25 বছর सुयोग माखा तो 5 বছর खालायमालिया 10 বছর खालायमालिया 20 বছর खालायमालिया 25 বছর खालायमा खामो अबहायनो आं बेलेग वानाव वानसको तेंनायनि दि चिनि तिब्रा सारो चिनि बेसिक अधिकार जों दिनै गरीबनि बागै जों गरिबनि बागै जों बरकबालाय सरल सुजा जों बरक गाहाम जों चिनि मानथाय दामबा साख्रि आबो चिनि मानथाय जत भारतबासी भारत नागरिक बर राइट दंगो बर साख्रि मानो बागै बेयाव जों लुखा ताबो प्राय 20 हदे 25 हजार ताक बैकलॉग पुस साख्रि जाव जों मानिया चिनि कंथाय बारा एसटी नि तिब्रा साने बागै अब खातिजाक रिजार्व बामफ्राम सरकार तो खायलेंलिया 25 বছর इबेन ताक बीजेपी सरकार भाइनो खायलेंलिया 20 हदे 25 हजार पोस्ट वैकेंट दंगु खाली दंगु चिनि तिब्रा साने बागै बरदिया ग्रुप डी होइते निनि ग्रुप ए पॉइंट गोबां मा खाली दं आबनाव केबो चेष्टा खालाया तांगै अब चिनि मानथाय जोंतेबो चिनि ताबक चिन बरराव गरिबनि बागै न काइसे मा हांखले खुसिंलायो पुन मा साबाखने खुसिंलायो पुखरि काहे खुरु जाखा न काहे तांग्रि जाखा आबो चिनि मानथाय जों हाका मा खाकानाय जों तेबो माना दंमानि न काइसे मा बायचिनि खुसि नगरि मा हांखाय न काइसे तांग्रि जाखा सरकार बाय जोंनि बिजबिरि माने खाखौ जोंनि सीपीएम रे माने खाखौ आबोया आबो चिनि मानथायसि आं नक गाहाम नक तां मानानि आनि मानथाय लामा गाहाम हिनानि आनि मानथाय आनि अधिकार साख्रि मानानि आनि अधिकार दै गाहाम मानुनानि आबो आनि अधिकार अब चिनि अधिकारसि चिनि मानथायसि केबो जुरो मायखर मानिया आं भारतबासिनि बरक आं भारतनि सिटिजेन आं अर हानि बुसा अब आनि मानथाय सीपीएम खायबो जों माननाय कांग्रेस खायबो जों माननाय बीजेपी खायबो जों माननाय मथा खायबो जों माननाय अब आनि अधिकार हाके जों वानसना नांगौ अब सीपीएम रिमानि कांग्रेस रिमानि बीजेपी रिमानि आबाया चिनि साधारण बरक अब जों सिना नांगौ हाके जों बर पाइ दं साख्रि नाय होजाखनो जों खुसि न काहे तांग्रिनायखौ जों खुसि आबाया जों खागाना नांनाय जों बुथिना नांनाय अब आनि मानथाय अब आनि अधिकार तेके सनमो समकै थानाय बीजेपी आईपीएफ दे हापांगानो मटावल मिनिस्टार तमनि इगा दाबुलु करन सुंमु
nangkai tangai go backlog rong pura khaimalia ba jemon kobrok ruman script samar go khaimalia abo hai kok si jamung kai tong Ani debu agi mereka apran cesta kelaika kok baru rumah skrip no cabinet telang thangka cabinet telang pas kai jeng tu mani apa tuno pas kelai malia apran mas hago soitokok sawang tatal saya mas sakthano bengia kroksa sakthama bai cesta khai bai abongia sing pal nango sabut khini nango cabinet do dore si 3-4 jon phano 2 jon phano mebar je khaimani abo kaham abang somot khayu hingke sing khamu three khok sai nang sai chung kebo sai jo khaireng krei ar tini kabang kongthai bara mondri tongu bor sama khamu যা মেবার বলছে মেবার প্রস্তাব এনেছে এটা অবশ্যই দরকার সানাই করে আবার চিন দুর্ভাগ্য আঙ্গুম খাইনা কাইনা মতো গিয়া কক বড় মানুষের বাগৈ অবন পুইলা চিনি স্টেট ক্যাবিনেট খানাগা থানা জুত আমালাবো ওंखाफु নেনি টিউজেস কংগ্রেস আমালাবো ওয়াসে কাসা খাই খানাও ক্যাবিনেট এত বছর পরে গো জুত আমালাবো কত সংখ্যা 90-92 সাল আপন হইতে ওয়াসিন কাদা কাইয়া ক্যাবিনেট কবর মানুষ স্ক্রিপ্ট একমাত্র আইপিএফটি বাজিনি উনি বিজেপি সরকার ফাইयो যে খুদ চেষ্টা খালাयै ট্রাইবাल वेलफेयर मिनिस्टार कैबिनेट कारोखा किन्तु दुर्भाग्य कपाल हामजा कैबिनेट पास खायो मालिया ता पेंडिंग लाई दंगो अब प्रमाण चेष्टा बाय कोनो मते खलायै कैबिनेट चिनि मन्त्रि सभा मिटिंग पास खायरना बागै चेष्टा खलाय मालिया अब दुर्भाग्य ओ जे चाकरी बैकलॉग तो माने जे तिब्रा सरने इवेन चाकरी बागै प्राय 20-25 हजार चाकरी वैकेंट पोस्ट दंगो चिनि कुंथाय बाराने एसटी रं इवेन अमित शाह थां साइखा होम मिनिस्टर अमित शाह नां पंजामा साका जे चिनरो असुसुक वैकेंट पोस्ट दंगो ताउनखाय आपरो चिनि चीफ मिनिस्टर बिप्लब देव भबे सालायखा इके बसाव अब सेंट्रल ऑर्डर सांग खाइमिया चिरां ग्रै हिसाबो चिरां ग्रै बं जोंहाबो स्पेशल ड्राइव जों खाइमिया ओंखाय दिल्ली थां साइखा होम मिनिस्टर साका माइके किन्तु आप आगे बस ओक साका चिनि होम मिनिस्टर अमित शाह साहू ओ मेटानो तुई नन मुख्यमंत्री कक सानाय बहानो सामा दंगो पोसाव साका चिनि हजार बेकार लाख बेकार प्राय 20-25 हजार बैकलॉग पोस्ट क्लाइट दंगो चिनि एसटी रो गंमा चिबर एम ए पास BA पास डॉक्टर इंजीनियर चाकरी मानिया yang साका कि नॉर्मल प्रोसेस नॉर्मल केस बाय केस जोंथ चाकरी मालिया with exam hairo ke saka abor special drive ker khangkai abo sung sujug manai kwangma chimboro tongo kita abor special drive ke the appointment ro khangkai se sung chakri manai hai normal case hongke chimboro chakri mangla ke abon saka ke bosabo ঠিক আছে dor মুখ্যমন্ত্রী salai nai অমিত শাহ নিজে খুব সাজা বনি বগৈ তিনি চেষ্টা খালাইয়া কিন্তু তিনি কক বড় নাইয়া এই আবনা সবচাইতে দুঃখ जों दिनै आईपीएफटी बि सरकार फाइयै जों आईपीएफटी रो तांगै जों स्ट्रं पुश खाइमियाबा जों प्रेसार माइया अब चिन दुर्बलता जों प्रेसार माइनो बागै जों गुन खाइलाय मालिया बरिबांगै तो दिनै खुद निजे असंतुष्ट बा अंखाय फैयो ओंका आं तमा खामो ता पइन तमा खाम मन्त्रि खाइयै ताबो पइन तमा खामो एमएलए खाइयै तांगै एमएलए रिजाइन दिबा तांगै मन्त्रि रिजाइन दिबा ओ कारण तांखाय जों आबनो नांगौ जों स्ट्रं फोर्स नांगौ अबन बार सागो जों दिनै एमएलए जों दफाथि इसारे बागै जों जत्तन थांचांना नांगौ अबन बार सागो महाराज बुसुक बुहा कुवार बुसुक बुहा गाहाम जत्तन ताबो साइमन तिनि तिब्राबो एकमात्र महाराज बुचिन आइकन तेमा वानसा तेमा तिब्रासा जत्त दफानि बारो ताबो महाराज मानेबो जों बुबाग्रा मानेबो बमासानो तिब्रा जगो डेभलपमेंट उन्नति तो मानाय ते शांति पीस तो मानाय आशा खायो बरि बागै खागावो जों फाइनाय चौमारि जों गाहाम रिजाल्ट फाइनाय दिनै जों नुखा तिब्रान बारो तांगै जों दिनै स्टेटहुड आलादा राज्य जों मा सानबा तिब्रालेण्ड ग्रेटार तिब्रालेण्ड अब एकैनो आर्टिकल 23 तांगै जों मानसा मा सानबा अबताब जों
borok no mabu jong nai जों Tipra jo ang age saka जों kaise chini harbai bole mo fight khayse जों दर statehood ala rajyo maya khai जों chini ichha जों khlaimaliya जों jotno সংবিধান tei जों sangma khlai नों मन्त्री ngui बाहायनो मुख्यमंत्री चीफ मिनिस्टार ngui बाहायनो नों संविधान नि बिसिंतै काममा खायनाय संविधान सानाय अमदे सांमा खायनाय सपोज आं फानो ओंखाम मुख्यमंत्री आं संविधान कमा सानाय तर एग्जांपल सानाय सिकायसा जिनि उदाहरण चाकरी कुता फायनाय तिफ्रागो जों बोसोर चाकरी कुता मानाय 30% बरक मानाय 70% अब आं फलो मखायनाय आं मुख्यमंत्री नै तिफ्रा सारनो 40% चाकरी नाय 50% चाकरी नाय आं खायमी आं तो संविधान माबा नाय जों जत फेसिलिटीज जों मामानि चिन कुता जों माननाय जों माइनरिटी जों 30% जे मान थाय 30% जों माननाय 70% बरक माननाय एकिनिको आपन बगै जों जे स्टेटहुड सामानि जे ट्रिपलएन बा गेटा ट्रिपलएन सामानि आ जाखै जों मेजरिटी नाय जों मेजरिटी हंखाय अब चिनि छंनाय कासे राज्य खायनाय बगै मात्र 40 ता सीट नाव असेंबली 40 असेंबली सीट हंखाय जों कासे स्टेट खायमानो फॉर एग्जांपल निरंडी मिजोराम मात्र 40 ता असेंबली सीट गोवा 40 ता असेंबली सीट 40 ता असेंबली सीट खायनाय बगै जथेष्ट चिनार पपुलेशन दं चिनि संख्या दं बने बगै चिनि जे नखरमोन स्टेटहुड बा दिनै सेपारेट स्टेट नाहरमोन अबनो जे जों सेपारेट स्टेट मान गहांखाय अब चिनि इच्छा मते जों सामख्लाय माने आरो जोंनि मेजरिटी नाय पपुलेशन जोंनो गोबां नाय अब जों सावताव जों जे सामाने अनेक बर कन्फ्यूज जों दं तमकेबा जों स्टेटहुड मान परेगो चिनि जे एडीसी एरियागो सिमिया नन एडीसी एरिया बुथिन बर कमो दं अब मांसि महाराज कक्साव और नन एडीसी बर दाम खायनाय अब जों ग्रेटार माने अब जों एड खायनाय अब जों कक्साव बनेबा जों बर अनेक बर कन्फ्यूज मिसलेड नुइ दं ठीक आसे अब तो दाबो जों संजोन खायले हा जों संजोन खायनाय ते कासे मोस्ट इम्पोर्टेन्ट हां कमासाराय जेचिरि अनेक बर नेता रक चिनि विरोधी दल नेता रक सामानि आं नायगो आं खोनागो अब जतनो मिस इनफरमेशन मिसलेड खायो दिनै आंबो मोनसे दल सिगो दिल्लीआव थांगा 2 बार वाइन थांगा मथाराव तिप्रा मथानि चिनि महाराज नेतृत्वे जों दिल्ली थांगा आंबो थांगो आं 2 बार बारो थांगो दिल्लीआव पहिला थांलायखा आफ्राव आं थांगा दिल्लीआव सेकेंड टाइम आं थांगा दिल्लीआव जों थामथिगा थांलायखा आफ्राव बाहायनो जों जॉइंट मुभमेंट खे थांलायखा I-50 मथा मिलोगे मेमोरेंडम जों आं निजे दं आफ्राव आनो दाउ दं मेमोरेंडम जों मेमोरेंडम सामिट खायखा महाराज भाई आं नुकजाक बिकाराबुनि सयबो दंगो सय दंगो हायख्लाय महाराज खुद आं बायखनै जों मेमोरेंडम सामिट खायखा अनेक बर सामावनो सामिट खायो सुजे करै आरो फायनाय फेदि आरो जों जॉइंट मुभमेंट खायो जों लायजाक मेमोरेंडम दिनै होम मिनिस्टार प्राइम मिनिस्टार ना बरदो सायमानो आईबीनि डाइरेक्टर जनरल बाबो सायमानो दा सेकेंड टाइम जों थांका आं तो उनाव फेसबुक रेखा आफ्राव जों रेखा मेमोरेंडम आरो आंनि सयमारिखा दं महाराज आनो सय दिनै आं सय रेखा जों दा साबो सामनो सामिट खायमी होनो आरो बलाय लासनो संसा कोनो ऑथेंटिक डॉक्यूमेंट करै कोनो सितै सिया देखि कक सामरो बेलेगे चाया आबो जनगण मिसलिड खायमाखलाय कक गुबै सादि कक सय सादि जनगण जोंनो भेस खायनाय हायनो आदां बानां कक सामैरो बेलेगे चाया कक आसे ग्रिदेबा कक गोरों कक बाय थैयो तै गोरों तै बाय थैयो बेसे बेसे कक गोरों हंखे नेनेदि बो मिस्टेक खायनाय अब दिनै अखारावनो कक अब वास्तवनि कक जे कक गोरों ककनो थैनाय जे तै गोरों तैयोनो थैनाय जे कोनो जिनिस लिमिट दं बनेबागै आं अबनो सागो चिनि त्रिपुरा राज्यको चिन 2023 अब चिनि इतिहास संनाय जों जतन माछुइ दंगो तामंखेबा ताकासां भेरी इम्पोर्टेन्ट कक मासानाय मरास बारबानो सागो थानसानि कक सागो थानसा सुखाय दं माया आं आगेबो कक साखा थानसांना थांखाय जों बहा कवार मांनाय ते हामजागो मा दंनाय लाभ
ভালোবাসা প্রেম যে হামজাকমা করি হিंखाय जों थानसा मैया दा कैसा सेकेंड इम्पोर्टेंट हिंखाय सेक्रिफाइस जों त्यागमा खालायनाय जबर सिकार त्याग खालायनाया सेक्रिफाइस खालायनाया हिंखाय जों थानसा मैया 3 नम्बर वेरी इम्पोर्टेंट जोंनि बिसोर जों फरगिवनेस नाकारमानि माफ मा खालायनाय ओ जिनिसबो जों दंनाय जोंनि फरगिवनेस जों नाकारलायमानि जों माफ खालायमानि क्षमा खालायलायमानि औ जों जोंनि बिसिं मा दंनाय ओंखायसो आं खागाव जों थानसाव जों फायमानाय स थानसा गाव सायबांबा बेंनिया थानसानि बिसिं दै हामजामानि बिसिं दै सेक्रिफाइसनि बिसिं नाकारमानि बिसिं दै जों दै जोंनि बिसिंबो जों त्याग सेक्रिफाइसनि बिसिं दै जों थानसा मा दंलायनाय आबुन आं सारा तिब्रा गुरि दङ आं नुखा आं जत अकक सागो जों मा हामजालायनाय बहा गरमांलायनाय जों जोंनि बिसिं जों मा नाकारलायनाय दै जोंनि बिसिं जोंनि तामसा सेक्रिफाइस नि मेन्टेलिटी जों मा दंनाय बुबाग्रानि थानसा हानि जे सामानि एखे प्लेटफर्माव थाङै फाइट खायन सामानि आ प्लेटफर्म फाइट खायन आ जे एखे प्लेटफर्माव तो बना बागै जेमन ताइ जे थिनति प्रसाद दखानि जे पार्टी दं माने बरक एखे बमा हाय को सालाय जागै दं दाबु si महाराज तो बुबाग्रा तो बलाय बहा कोआर बगला बलाय बहा काहाम आं नुखा जत सायमाना बबो सुख भद्र नर्म ब कोनो प्राउड करी बने जे राजांग तै किन्तु बजत तो बन ब कक साइतम बने और बने मकला जतन समान ब सीपीएम बे कक सागो कांग्रेस बे कक सागो बीजेपी बे कक सागो जत बने ब कक सागो स्पेशल तिनति प्रसाद बिसिंगो बनायो थानसा फारि जों थानसा खलाय जों सामं खलायनाय थानसा खलाय जों आगलायसिनाय जों जथेस्थ जों बुगिखा जथेस्थ जों बिरमान मानखा ताबो फानो जों थानसांलायनाय आंलाय ताबो जों भाग वारंलायनाय आंखाय जों तैबो बुगिनाय तैबो जों साफारनाय अ गाव बक्साव बोरैबो आंबो नुखा बोनो जत्त बे सम्पर्क दंगो बस जाबानि चेष्टा खालायो ताव जों सि जों बोरै मावानसनाय जों बाके जाबजांनाय अबस्कानि समरि इलेक्शनाव मथन लगी तम आईपीएफटी नबरा नुबि मानो आईपीएफटी तो जों नङै दंगो बरं जों साइ दंगो किन्तु कक सालायनो बिसिनि सल बुंनाय आं निजेर महरा साका बरं रिंदि बरं सादि किन्तु आं खागाव ब साखाना अब किन्तु जों कक सालायनो बिसिनि जों मा बुसिलायनाय आ जागा जों तो नुखा अब तो बलाय कक बंगा मासाव आगेबो जों नुखा आगेबो महाराज आईपीएफटी नंगौ नों नुखाना ओ 2-3 बोसोर आगे खमल रम ब आईपीएफटी कक खाना ब आरो एदन खायखा बक्का जतबो सामताना मोसु किन्तु कक सालायनो बिसिनि बस बच्चा खाय दङ फियाबा जों नुखा आगेनि तमुराव आव हायन फिखांखाय जों दुरबाय गम फिनाय डक्टर साइमन आं तो अपरान चेष्टा खालायखे आईपीएफटी नि जे खुद महाराज साव बन जे आईपीएफटी ना तमनि अब तो साइमन आं सिनिया किन्तु जों सामहाव जों आबो जों गथालायमानिया किन्तु फियाबा महाराज बसुक भागवार बयतु हिंखाय आंखे बनि बने बाहाय बरक महाराज आं सा बसुक भागवार ब ताकफोन ब कय दंखो अमहाय बने वान सकमानि बने बगे आं खागाबो महाराज बने रिंखाना सालायमोन बिसनि जों सलमलायनाय किन्तु आगे हायु आगे तंम हायरक आगे नि तंम हायरक मुखा आंखले अब प्रब्लेम लायनाय आं बाबु साबो जों जतन मा बसिलायनाय जों भाग वारमालायनाय आं तेव सामार अक फायफिउ जों सेक्रिफाइस मा खालायनाय जों त्याग मा खालायनाय सेक्रिफाइस खालायमा करि ओंखाय अब मुयानाय जे नाकारमानि दंनाय वन लास्ट फाइट बुबाग्रानि जे मुखम मुगा त मन्त्र वन लास्ट फाइट नि सामाने अ जे वन लास्ट फाइट मांखाबा आबन परे हाकाय ते तिब्रसम बते फाइट खायना आलागबा वन लास्ट फाइट अब अबनि अनेक बर अनेक दो बेखा खालाय बरसाका 2023 जों फाइट खायनाय 2023 जों काहा रिजाल्ट खायनाय औज बसाव बबो जे वन लास्ट फाइट बसामाने अब करा आतै बर फाइट खायलिया बया किन्तु ब अबन साबो जों अनेक बुगिखा अनेक कष्ट माखा तै बोसों बोसोर बुगिसिनाय जों तै बोसोर बुगिसिनाय जों 75 बोसोर बुगिखा 75 बोसोर जों थगे जाखा बान्दी जाखा अबन सि बसाव किन्तु बतो
tes pore te samkhli abo kok sai khole phai khiri nei ta haisible abon जों बार सालायो जों जे tin bisigo जों baka krak maya solid mayase जों borok ang bono बार sawo tini je manthai tini basic requirement সাংবাদিক অধিকার जों मानियाखौ বনি বাগै जों फाइट खालामनाय अबन tin main उद्देश्य जे जों अदागा tini constitutional right সাংবিধানিক অধিকার aboni bang जों फाइट खायो